हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? खुलुमबाय। दिनैनि समाव जोङो दिनै सनितपुर जिल्ला क'क्राझार बिया बाथौ गौथुम जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव जों दिनै गासै रायजो नाङैनो गथ' गथाय लानानै जों दिनै सनितपुर जिल्ला जानानै जों दिनै बेयाव गौथुमनि गोथार बाथौ थानाव जों दिनै आर'ज गाबफैदों। मानो होनब्ला जों दिनै फैबाय थानाय जाबायदि हाबाफारिफोराव जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे माने दावगालांबाय थानो हाथों आरो मोजां लामा अरायबो आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंखौ दिन्थिहरथों। फैबाय थानाय जा जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे माने गोरों गोरा जानानै बाथौ धोरोमखौनो अराय सम गोथार गोसोजों सिबिलांनो हानाय गोहो बोर बिनो थाखाय जों दिनै फैनाय जादों। आरो लोगोसेनो दिनै आङो सनितपुर जिल्ला दौरि आफादनि बोसोनगिरि जानानै आं खावलायहरदों बयखौबो जाहाथे जोंनि नैबे गौथुमनि जिथु थानसालियाव बयबो रायजो राजाफोरा गावनि नांगौखौ बिनो थाखाय आं बयखौबो खावलायहरदों। मा फोरमायनो सानो? रंजालि बैसागोआ बेनो दा जोङो जिबायदि जोंनि बाथौ धोरोमाव जाबायदि नेम दङ जोंनि रंजालि बैसागो होनोब्ला जों मिथिनांगोन जों दिनै गथ' गथाय बोराइ बेन्थ लानानै बयबो गाजा गोमजा रंजानांगौ। आरो लोगोसे रंजानायनि लोगोसेनो जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव दङ गोदो गोदायनिफ्रायनो माखासे बेबहारफोरा एसे गाज्रिमोन। थेवबाबो आं नुनानै दिनै आं सनितपुर जिल्लानि जानानै आं बुंदों माने जोंनि बर'नि गेजेरावबो दानिया जा बेबहार दंमोन बे बेबहारा खारबाय। दा रंजानाय बाजानायाव जों मुखुब होनांसिगौ। दामनाय देनाय जिथु जोंनि हारिमु जिथु खाम सेरजा सिफुं बेजों जों रंजानांगौ। आरो लोगोसे जोंनि जिथु गाज्रि मुवा दंमोन जोंनाव दा बेजोंसो खुङोमोन। मानो होनबा जोंनाव मा होनोब्ला निसा बुस्थुफोरखौ जों गारलांनांसिगौ आरो निसा बुस्थुजों जों बैसागोखौ रंजानो नाङा। आं बे सनितपुर जिल्लानि दौरि आफादनि बोसोनगिरि जानानै खावलायहरनाय थाबाय। ओरैनो जिल्लानिफ्राय दिनै बेयाव बेसेबांसो सुबुङा बाहागो लाफैदों होननानै नोंथाङा सानो? दा जिल्लानिफ्रायथ' फैनाय जायाखै, जोङो क'क्राझार आनसलिकसो जाना फैदों। आं थेवबाबो जिल्लानि जानानै आं फैफानाय जाबाय। दा बेयाव मथा मथि 200 जनसो 250 जनसो मानसि जाबोदों आरो दिनै बेयाव खौसे महरै।